কি পোৱা যায় তোমালোকৰ ইয়াত? চাওমিন আৰু চব পায়। ডেইলি বনাই না? আচ্ছা, কি বাৰে বজাৰ হয়? মঙ্গলবাৰ। প্ৰতিটো সপ্তাহত হয় না? প্ৰতিটো সপ্তাহত ডেইলি বজাৰ ৰেগুলাৰ হৈ থাকে। नोलोबारि जायगायाव आं दिनै हाथायाव थायै माने बरिं जाबाय। बेखायनोसो आं साहा लोंनो आं दिनै अबाव साहा मोनलोङोथाय एसे खोन्थानोसै आं नै नोलोबारि सेन्टारखौहाय ओरैजाय आं साहा लोंनि माने एसे अबाव साहा मोनलोङोथाय नागिरनि। बेनो जाबाय जोंना नोलोबारिया उइकलि हाथाय जायो दैलि सम माबा मंगलबाराव। ओरैजाय नै मैगं फानदों बर' बुरैफोरा, बर' बिमाफ्रा बिजाबो गय फानदों। ओरैजायबो नै ओरैजाय नै मा लाखोब्रा नोंलाय? मा लाखो? ना दाबखा मायदि नायनो हलाय मायदि होनो ना दाबखा? खोन्थालाय मायदि? दोल एसे माबानायब्रा ओरैजाय बोलानायलाय इदिखौ ना दाबखानो? माजों जागोन बेखौलाय? थास' बिसंजों? आंथ' मोजां नंथारलै बे थास' बिसङा। आं जानो बालायलाङोलै। गोथावसोमोन ना? नै नांगौबा नोलोबारियाव फैनांगोन। सानफ्रामबो फानो ना इयावनो नाखौ? दखानिया दैलि मोनो? मा ना गोरान दं नोंनावलाय? नै एसे खोन्थानोसै आङो। खै बोसोरसो जाखोलै ना फाननायालाय? औ 12-13 बोसोर। आयौ बारबायसो। अबे हाथायाव थाङो? बेयावनो फुंनिफ्राय ना? फुंनिफ्राय सानसे नामा? 12टानिफ्राय। एसे दिनै नोलोबारिखौ एसे खोन्थानो आङो। नै जा बायद'आबो ना गोरान लाबाय। मा जानो होनदोंमोनलाय इयो? थास' बिथ'रिजों फाथै लादों। ओरैजायसो फैनोसैलै आङो। ओरैजाय जोंहा माने सासे नोलोबारियाव हाइ फाइ दखान गेलामाल सासे दं, बेखौ खोन्थानो आङो। नै बेखौ होनना बुङो जोंहा माने जेब्रा होनबासो बांसिन मिथियो बेखौहाय, जेब्रा मालिक होनना बुंबा। नै आदा खोन्थादो खै बोसोर जागोन ना दखान होनाया? गोबाव जाबायलै। मा मोनो नोंनाव? एसे खोन्थाना हरदो। नायदो आथिंखौ माने बुजिना मोनगोन। नों खोन्थादोब्रा मा मोनो? जाग्रा लोंग्रा गेलामालासिम। गेलामालासिम ना? आलु दालि बानलु संख्रि थाव बिस्कुट चिप्स मेथाइ। आच्छा, जेनेबा संसार जानायाव माखौ नांगौ आरो ना बेखौ मोनजोबगोन ना? ओमफ्राय अबावफोर माने दखाना आरो बेलेगाव दंबाय नामा? ओरैनो माल जमा खालामग्रा दङ। दङ ना? दखान गैया। ओरैबायदि बेस्थ' मानसिया, बेस्थ'नि गेजेरजोंबाबो दसे रायलायबाय आङो। रायलायबाय दे मोजां। खै बोसोर जाखो होनदों? जाबाय 10 बोसोर जाबाय। 10 बोसोर जाबायना? ओरैनोथ' गासिबो हलसेलसो हरो खोमा ना? हरो। हलसेलसो ना? औ। सोरबा फैबा लांफैनो हागोन खोमा ना? हायो। कन्टेक्ट खालामनानै। बे जाहैबाय जोंहा नोलोबारि एकदम माबायावनो सेन्टारावनो दङ। नामखौ बेना दखाना बिदि बर्थमान माबायाखै आरो ओरैजाय एबेक्सन जानानै नैरैजाय माने गोदान बानायगासिनो बिसोरो। माने दासिम बेनार होनानै जेबो गैथ'वा। गेलामाल दखान नोलोबारियाव बिनो गंसेल' एसे माने बेनानो गिदिरसिन आरो सोबनिख्रुइबो। सोरबा जुदि नांगौबा लांफैनो हागोन। आङो ओमफ्राय एसे ओरैबायदि साहा लोंनो लुगैबाय आङो। सानसे माने ओरैनो थाबायना आङो। ओंखायनो एसे नोंथांमोननो खोन्थालांसै आङो। ओरैबायदि साहा लोंनोसै। ओमफ्राय नैरैजाय मा फानदों? थास' बिथ'रि ना बियो? थास' बिथ'रि अबेनि मादैयालाय? औ फारफुरनि। आच्छा, दैलि लाबोबाय थायोना सानफ्रामबो? गोदो लाबोबाय थायो। थास' बिथ'रि ना? बेलाय मुथायाव बेसेबां? 20 টাকা। আচ্ছা, আমার এফালে বাইদেউ আছে। বাইদেউ কি আনিছে? কচু শেষ হ'ল না? কেজি কিমান? লোকেল নাকি? আপুনি ল'লে? আচ্ছা, সদায় খাই থাকে নেকি আপুনি? কেনেকুৱা লাগে? বঢ়িয়া না? গাহৰি মাংস লগত খায়? একদম বঢ়িয়া। ইয়া, ओमफ्राय आं नैयाव हाबसै दाना। मा हटेल बेयो एसे खोन्थानो र'। ओइ हटेलाव आङो साहा लोंसै। ओरैजा आं नैबेयाव हटेलाव बेयाव आङो दायो हाबसै आरो। मा मोनोथाय बेखौथ' मिथिला आं। কি পোৱা যায় তোমালোকৰ ইয়াত? চাওমিন আৰু চব পায়। ডেইলি বনাय ना? आच्छा, आङो दायो फैबाय साहा लोंनोसै। दखानाव हाबबाय आङो। एसे दखान मालिकजों रायलायनि र'। কি খালা ভাইটি তুমি? ওই দোকানী মালিক কোৱা, খবৰ কেনেকুৱা ক? ভালে।
ভালে পুরা ব্যস্ত নেকি ব্যস্ত বজাৰ আজি বজাৰ কি বাৰে বজাৰ হয় মঙ্গলবাৰ মঙ্গলবাৰ প্ৰতিটো সপ্তাহত হয় না প্ৰতিটো সপ্তাহত আৰু ডেইলি বজাৰ ৰেগুলাৰ হৈ থাকে আপোনাৰ মানে ইয়াত কি পোৱা যায় ইয়াত চাহ মিঠাইৰ পৰা ধৰি ঘুগুনি ভজা মালপোৱা চাওমিন পৰঠা কেইবছৰমান হ'ল আপুনি এনেকুৱা ইয়াত চাহ দোকান দিয়া 11 চনৰ পৰা দিছোঁ 11 চনত 11 চনৰ পৰা আজি ৰেগুলাৰ দি আছে ন ক'ৰবাত আৰু বেলেগত বজাৰ চজাৰ এনেকুৱা পলাই নেকি বজাৰ নপলাই মই নপলাই ন নপলাই নেকি এতিয়া কি বনাইছে মই দেখুৱাম নিমকি বনাই সেইটো কি বনাইছে নিমকি আচ্ছা এইটো কি ডাঙৰ না সৰু সৰু নিমকি আচ্ছা আচ্ছা এনেকুৱা কাটিব লাগে ন बुरिन जाबाय दिनै ओंखायनो फैबाय आङो साहा लोंनो ओरैजाय आङो दायो साहा लोंसै মোক এতিয়া চাহ খুৱাব দেই মই মানে এনেকুৱা বুৰিন লাগিলে আজি সেইটো কাৰণে চাহ খাম বুলি আহিলোঁ এই দোকানীৰ লগত অলপ কথা পাতিম এজনী আছে ন আপোনাৰ হোম মিনিষ্টাৰটো এয়া লাজ কৰিছে এনেকুৱা লাজ কৰিলে কেনেকুৱা হ'ব আপোনালোকে চাহ খাইছে নেকি চাহ খাই কেনেকুৱা লাগিলে আপোনালোকে কওকচোন ভালে লাগিছে ন আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছে গোবিন্দপুৰ আচ্ছা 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 কিমান দূৰ হয় ইয়াৰ পৰা 2 মাইল 3 माइल আচ্ছা আচ্ছা খাই ভাল লাগিছে না नोंसोरलाय मा लोंदों साहा लोंदों बबेनि नोंसोरलाय नारेंगुरिनि आচ্ছা मा जादों साहाया गोथाव ना साहाया गोथाव नायाव लोंबाय थायो नामा नोंसोरलाय लोंबाय थाखायो dia sah dia sah usah nak mana dia ओरैबायदि आं माने ओरैजाय दहाय एसे हाबा जाना फैबाय एसे बोरैबा मोननानै ओंखायनो आङो एसे साहा लोंबाय आङो आरो दासो माने साहा लोंनानै एसे बोरैबा मोजां मोनबाय माने माथाखौ खर'खौबो आरो एसे ओरैजाय हाथायाव बेरायबावनोसै आं एसे खोन्थालांबावनोसै आरो नोंथांमोना आरो लोगोआव थांबाय थादोलाय बेनो जाबाय जोंहा नोलोबारि जों गोदोनिफ्रायनो दङ बेयो हाथाया गोदो जों उन्दैनिफ्राय दायो एसे डेभेलपसिन जाबाय आरो जेसेबां हायो एसे मा मा खोन्थानो हाबावो बेखौ खोन्थानोसै आङो एसे साहा लोंग्रोसै दायो फार्स्ट टाइम फै आरो सासे जोंहा नै बेनाबो फंबायनाबो गेलामाल मा मा मोनो फंबायनाव सब मोनजोबोरा सब मोनजोबो ना आलु दालि मानोनाबो गेलामालसो नामा गेलामाल अबाव ना नङा सनापुराव खै बोसोर जाखो दखान होनाया आं जाबायलै 8 बोसोरसो 8 बोसोर ना माबायदि सोलियो बेफारफ्रा थेने मोजाङै सोलियोना एखेबारे एकदम सोरबाफोर नांगौबा मा होनो खोन्थाहरदो लांफैनो हागोन जायगायावबो खोन्था जायगाया नलबारिनिलै नलबारि सेन्टारनि बोरैसे हाबनांगौ एसे खोन्थाहरदोब्रा दैलि मार्केट ना आच्छा बाजाराव ना गोजोननाय थाबाय फंबायनिसिम बर'नि दखान गेलामाल मोननैल' दङ गिदिर गिदिर आरो जा दहायसो खोन्थाखांबाय आङो जेब्रा होननाय ना जेब्रा मालिरलै नार्जारि ना बसुमतारि नार्जारि नोंबो नार्जारिसा दखानि माथो गेलामाल दखानिफ्रालाय नार्जारि गोजा नामालाय मानसिफ्रालाय जेरावबो नांगौबा लांफैनो हागोन नैबे फंबायनावबो बेना मेन न'आ जाहैबाय सनापुर बिनिफ्राय माने खमसे खम माने 3-4 किल'मिटारनि गोजानाव आरो बे माने फंबाया एसे खस्थ' खालामनानै माने दैलि फैबाय थायो बे जाहैबाय जोंनि नोलोबारि आरो जाहै एसे खोन्थालांबाय थानोसै आङो जोंना फिसाजोआ जामैसे नांगौनो जामैसेखौबो एसे लानोसै आं एसे अबाव मोनो नैबे बाजेनाव मोनो खोमा बाजेखौ एसे खोन्थानोसै बाजेया माथो यावसो दं दखानियानो थौ नों दखानाव थौदो माबा मोनसे लांनां थौ नों दखानाव नोंलाय माथो लाखो एसे ओरैजा थांसै आङो मा होनो जामसि नांगौनोलै जामसि बाकस नैबेनाव मोनगोन नों आदानाव जामसि बाकस नांगौनोलै आदा नोंनाव मोनगोन ना मोना फिसाजोनो नांगौनो दे जायखिजाया गंसे हरदो दाम खमनियानो जा जियानो जा ओमफ्राय नै आदानाव दखानखौ फिसासो नुयो नुनायाव खिन्थु सिङाव हाबबासो नुगोन नै मालानो माल ओरैबायदि माल सोरगिदिंनायनोथ' नङा सारिगिदिं जेरैबो नै दखाननि मालिकआ मा लाबोदों नोङो फान्थाव मा जागोन बेखौलाय आयौ मा फै गिदिर फान्थाव मालाय ऐसे ना थाइसे लायो बियो जामसिया कन्टेन ना दे जायखिया मोनसे हरदो आदाया दखान होनाया खै बोसोरसो जाखोलै आदा
2008निफ्राय सानदों 2008निफ्राय बिराद गोबाव जाबाय माथो बिदिबा ना 2008निफ्रायबा मोजां ना मोजां सोलियोना ओरैबायदि कास्टमारफ्रा बिजिथारलै आदायाबो गामियारि नालाय नामा गामियारिथ' नंला नैबे ओमफ्राय बाजैया दखाननि मालिकआ बेबो आङो दायो मोनसे लाबाय नै फिसाजोआ माने मैयानिफ्राय नांगौ एकदम जाबाय नांगौ बोराबबाय थाबाय माने जायखिया आं मोनसे लाबाय आरो बेखौहाय थाइबेसे बेखौ मिथिला जायखिया लाग्रोसै आङो मोनसे दायो फिसाजोआ बिबाय थादोंमोन ना जामेसि बेखौ मोनसेखौ लाबाय आङो बे जाबाय जोंहा नोलोबारि सेन्टारावनो बे जाबाय चन्द्र दखान होनना बुङो दखानखौसो नुनायाव ओरैनो बाहेरनिफ्राय फिसा नुयो खिन्थु सिङाव हाबबा नायदों मालानो माल ओरैबायदि माल माने फुजा दन्थ्र जुदि होनांगौ दं लांफैनो हागोन नै सोरनोबा माने फुजानि माबाफोर नांगौब्ला आरोना फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै भगबाननि नामाव जा जेनेबा बावग्राफोर होग्राफोर नांगौबा मोनगोन आरो बेयाव लांफैनो हागोन ओमफ्राय ओरैजाय थांनोसै एसे खोन्थाबावनोसै आङो लानांगौथ' जेबो गैयामोन नै बेयाव मैगं माने बिस्राबो दैलि फानो खोमालै नोंसाबो दैलि फानो ना बेफोरो मा मोनो नोंसानावलाय औ नै जोगोनारफ्राबो ना बैफोर जोगोनारफ्रा थाइबेसे लायो जोगोनारफ्रा थाइबेसे लायो आदसा अबेनिफ्राय लाबोयो नोंसोरलाय हाथाइनिफ्राय लाबोयोना खै बोसोर जागोन नोंस्रा दखान होनाया खै बोसोर जाखो 20 बोसोरसो ना अबाव नोंसिना न'आ बेयावहाय आरो ना बिदिमोन आरो हाब गोबाव जाथारबाय होमबा ना अबाव नोंसिना मेन न'आ अबायफुरा ओमफ्राय बेयावनो थायोना नोंस्रा बोराय बुरैल' थायो आदसा नंगौ आरो ना बिदि थिग আছে